हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबावबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान साख्रिनि रादाब लानानै फैदों। बियो क्लास 8नि साख्रि। जाय बिथांमोना क्लास 8 पास जाबाय बिथांमोनानो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बिनि सेलारिया बेसेबां आरो बेसेबां बैसोनि जानांगोन, बेसेबां पस्ट दं, आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायबानो जाबाय। बे साख्रिखौ डाइरेक्टरेट अफ टेक्निकेल इडुकेसन बे बर्डआ हगारदों। पलिटेकनिक डिपार्टमेन्टनि। नोंथांमोना बे साख्रिया जोंनि चिरां उदालगुरियावबो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिक्वेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसनबायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयावनो साबस्क्राइब बटन नुखागोन। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बियो नै अफिसियेल नटिफिकेसन। नोंथांमोना बेयाव नुदों नै रिकमेन्ड फर 5 निउलि इस्टाब्लिश पलिटेकनिक्स। नै बाहाय बियो स्पेसियेलि एड होदों नै तिनिसुकिया, मरिगाव, चिरां, उदालगुरि एन्ड हाइलाकान्दि। बेयाव नै बेसेबां पस्ट दं बेयाव होनाय दं। नै बेयाव नुदों नोंथांमोना। अनलाइन एप्लिकेशन आर इनभाइटेड फ्रम द पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ आसाम फर रिक्रुटमेन्ट टु द फलोइं ग्रेड 4 posts of 5 newly established polytechnic to be मेड फांसनेल फ्रम आगस्ट। माने जाय बिथांमोना आसामनि थागिबि बिथांमोननि थाखाय बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। ग्रेड 4नि साख्रि बियो। बेयाव नै बेसेबां पस्ट दं जों बेनि सोमोन्दै बेयाव नायगोन। नै बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मिनिमाम रिकुइसाइड क्वालिफिकेसन होनाय दं। नै बेयाव क्लास 8 पास जाबानो बे पस्टफोरखौ एप्लाइ खालामनो हागोन। बियो ग्रेड 4 नै नोंथांमोना बेयाव नुदों नै बियार, पियन, सुकिदार, वार्कशप एन्ड जुगालि एसेट्रा होनाय दं। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेयाव क्लास 8 पास जानाय जानांगोन। बिनि सेलारि हिसाबै नै बेयाव नुदों नोंथांमोना स्टार्टिङाव 12,000, बिनि उनाव 52,000सिम थांगोन बेनि सेलारिया। आरो नोंथाङा ग्रेड पे हिसाबै एक्सट्रा 3,900 मोनबाय थाबावगोन। बियो ग्रेड पे हिसाबै। अब्ला नोंनि सेलारिया स्टार्टिङाव 12,000निफ्राय 52,000सिम थांगोन बेनि सेलारिया। आरो नोंथाङा ग्रेड पे हिसाबै मान्थलि 3,900 मोनबाय थाबावगोन। दानिया नै बेयाव बेसेबां पस्ट दं बिनि सोमोन्दै नंस अफ पस्ट होनाय दं। बेयाव नै तिनिसुकियाव 11टा, बेयाव आनरिजार्भेसन पस्ट मोनबा आरो अबिसिफोरनि थाखाय मोनथाम, एससिफोरनि थाखाय मोनसेल' दं आरो जोंनि एसटिपिनि थाखाय मोनसे आरो इडब्लिउएसफोरनि थाखाय मोनसे। बिनि उनाव नै मरिगावआवबो एखे, आनरिजार्भेसन मोनबा आरो अबिसि मोनथाम, एससि मोनसे आरो एसटिपि मोनसे, इडब्लिउएसनि मोनसे। बिदिनो नै जोंनि चिरां बिटिआरनि चिरां डिस्ट्रिक्टआवबो नै 11टा पस्ट दं टटेल। बेयाव नै आनरिजार्भेसन, बेयाव आरो अबिसि आरो एससि, एसटिपि, इडब्लिउएस बेयाव मोनसे। आरो नै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट, बेयावबो बिटिआरनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 11टा पस्ट दं। मोनबा आनरिजार्भेसन आरो मोनसे, मोनथाम अबिसि आरो मोनसे एससि आरो मोनसे एसटिपि आरो मोनसेया इडब्लिउएसनि। आरो नै हाइलाकान्दियावबो एखे बिदिनो, इउआरआव मोनबा आरो अबिसियाव मोनथाम, एससियाव मोनसे, एसटिपिआव मोनसे, इडब्लिउएसआव मोनसे। टटेल बेयाव 55टा पस्ट दं। बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ आं बिनि सोमोन्दै खोन्थागोन नोंथांमोननो। बियो अनलाइनसो एप्लाइ जागोन। बेयाव नोंथांमोना नुदों जोंनि चिरां आरो उदालगुरि माने बिटिआर, जोंनि बिटिसि बिटिआरआव टटेल 11 खयथा जायो होमबा 22टा पस्ट दं। 22टा पस्ट दं जोंनि बिटिआरआव। अब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेयाव नोंथांमोना बेयाव नुदों नै हाउ टु एप्लाइ, बेखौ बोरै एप्लाइ खालामो बिनि सोमोन्दै बेयाव होनाय दं। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। बेयाव नै 1 नम्बराव होनाय दं केन्डिडेट आर रिक्वेस्टेड टु एप्लाइ अनलाइन इन द अफिसियेल वेबसाइट अफ डाइरेक्टरेट अफ टेक्निकेल इडुकेसन आसाम बाय लग इनटु। बे वेबसाइटआव गावसिनि अफिसियेल वेबसाइटआ बेनो। बेयाव नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगोन। नैबे अफिसियेल वेबसाइट www.tte.assam.gov.in आव। आरो नै 2 नम्बराव होनाय दं candidates are requested to read the general terms and conditions to apply carefully before filling the online application form. An online application will be start from 29 February 2020 and till remain open till 20 March। बेयाव नै बिनि बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना नैबे जेनेरेल टार्म एन्ड कन्डिसनखौ
माने मोजाङै फरायनो थिनदों बेखौ फर्म फिलआप खालामनायनि सिगां बिनि अनलाइना 29 फेब्रुवारिनिफ्राय 20 मार्चसिम जागोन। जेब्ला बेनि अनलाइना जाथ'वाखै, बिनि अनलाइना जेब्ला जागोन आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों बोरै एप्लाइ खालामो स्टेप बाय स्टेप खोन्थागोन एप्लाइ खालामफिननानै। बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बिनि एप्लाइआ नोंथांमोना बेयाव नुबाय नै 29 फेब्रुवारिनिफ्राय 20 मार्चसिम जागोन। दानिया नै बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय मा जेनेरेल टार्म एन्ड कन्डिसन दं बेखौ सोर एप्लाइ खालामनो हागोन बिनि सोमोन्दै बेयाव एसे आं नोंथांमोननि खोन्थानि। बेयाव नम्बराव नुदों केन्डिडेट मस्ट नट बि लेस देन 18 इयार्स एन्ड मोर देन 38 इयार्स, माने बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय खमावबाबो 18 बोसोर जानांगोन आरो 38 इयार्सनि बारा जाबा बेखौ एप्लाइ खालामनो हाया। बिनि अनगायैबो बिनो एज रिलिजिबल दङ गभार्नमेन्टनि गाइडलाइन बायदि रुल बायदि, माने जोंनि एसटिफ्रा 5 इयार्ससिम, माने 38 इयार्सनि 5 इयार्स बारा बैसोबाबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नै बेयाव 2 नम्बराव बेखौ नांलायला, रिजार्भेसनखौ खोन्थादों बेयाव नोंथांमोना नुखाबाय सोर बेसेबां पस्ट दं दहाय रिजार्भेसनखौ खोन्थाबोखाबाय। आरो बेयाव नै 3 नम्बराव होनाय दं शेड्युल एन्ड आदार डिटेल्स अफ रिटेन टेस्ट शेल बि आपल'डेड इन www.tte। बे गावसिनि अफिसियेल वेबसाइटआवनो एग्जामनि डेट आरो माब्ला जागोन बेफोरनि डिटेल्सखौ, सिलेबास एबा बायदि बायदि डिटेल्सखौ गावसिनि वेबसाइट बे www.dte.assam.gov.in आवनो गावसोर खोन्थाखागोन एबा नोंथांमोना बेयाव नुनो हागोन। बेयाव नै 4 नम्बराव होनाय दं बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय दानिया मा डकुमेन्ट्स नांगौ। बेयाव नै नोंथांमोना नुदों दा केन्डिडेट मास्ट आपल'ड दा स्केन कपि अफ दा प्रुफ अफ पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ आसाम। नोंथाङा फार्स्टआवनो बेयाव आसामनि पार्मानेन्ट रेसिडेन्ट माने थागिबि, आसामनि थागिबि होननानै नोंथाङा मोनसे प्रुफ स्केन कपि खालामनानै आपल'ड खालामनांगोन। दानिया बेखौ नोंथाङा मोननैनि नैबेखौ होदों नै भटार कार्ड नङाबा पिआरसि होबानो जाबाय। भटार कार्ड होबाबो जाबाय नोंथांनि पार्मानेन्ट रेसिडेन्ट प्रुफ हिसाबै भटार कार्ड नङाबा पिआरसि पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट बेखौ होबाबो जाबाय। आरो नैथियाव नै क्वालिफाइं एग्जामिनेसन, माने नोंथाङा फार्स्ट सार्टिफिकेट, जेन'बा नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखायथ' क्लास 8 पास नांगौ, नोंथाङा क्लास 8 पास सार्टिफिकेट होबानो जाबाय। जुदि नोंथाङा मेट्रिकफोर पास जाबायबा मेट्रिकनिखौबो होनो हागोन। आरो बेयाव नै बेयाव नोंथाङा नोंथांनि डेट अफ बार्थ नांगोन, नोंथांनि प्रुफ हिसाबै डेट अफ बार्थ। जुदि नोंथांनाव डेट अफ बार्थ गैयाबा नोंथाङा नोंथांनि मेट्रिकफोरनि एडमिटखौ होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथाङा नै कास्ट सार्टिफिकेट नांगोन, नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय कास्ट सार्टिफिकेट, नोंथाङा एसटि होननानै प्रुफ होनो थाखाय नोंथाङा नै बेयाव नुदों कास्ट सार्टिफिकेट। बेयाव आरो नै लोगोसे एलं विथ होननाय दं, बेजों लोगोसे नोंथाङा दाख्लै बावैसो एबा गोदानै लानाय नोंथांनि पासपर्ट साइज फट'ग्राफ नांगोन, माने नोंथांनि पासपर्ट फट' नांगोन। आरो बेयाव नै मोनसे दंबावो, नोंथाङा नोंथांनि सिगनेचार नांगोन, सिगनेचार। नोंथाङा नोंथांनि इन्डिभिजुवेल नोंथांनि नामखौ लिरनानै स्केन कपि खालामनानै नोंथाङा सिगनेचार आपल'ड खालामनांगोन। नै बेयाव अनलाइन खालामनाय समाव आपल'ड खालामनांगोन बे वेबसाइटआव। एट द टाइम अफ अनलाइन एप्लिकेसन होखादों बिथांमोना अनलाइन खालामनाय समाव बेफोर डकुमेन्ट्सखौ होनांगोन। पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट बेखौ भटार कार्ड नङाबा पिआरसि बानो जाबाय। बिनि उनाव क्वालिफाइं एग्जामिनेसन, नोंथाङा नोंथांनि फार्स्ट सार्टिफिकेट, बिनि उनाव एज प्रुफ हिसाबै होदो, डेट अफ बार्थ दंबा डेट अफ बार्थ होदो, आरो डेट अफ बार्थ गैयाबा मेट्रिकफोरनि एडमिटखौ होबानो जाबाय। बिनि उनाव कास्ट सार्टिफिकेट होदो, आरो बिनि उनाव नोंथांनि फट' गांसे, बिनि उनाव नोंथांनि सिगनेचार, माने नोंथांनि फट'। दानिया बेयाव नै नोंथांमोनाबो नुदों इन सेन्स अफ एमेन्डमेन्ट अफ दिस एडभार्टाइजमेन्ट विल बि posted on the above mentioned website only। जुदि बे रिक्रुइटमेन्टआ माबाफोर जेनेबा पस्ट सोलायनाय एबा माबाफोर सोलायोबा नोंथांमोना बे वेबसाइटआवनो गावसिनि बै वेबसाइट दहाय खोन्थाबोनायावनो नुखागोन होननानै हगारगोन होननानै बुंदों। आरो बेयाव नै 9 नम्बराव दं जुदि नोंथाङा बबेबा मोनसे कास्ट सार्टिफिकेट एज प्रुफफोरखौ आपल'ड खालामासै, डकुमेन्ट्सफोरखौ, बेयाव नोंथांमोना इनकमप्लिट जाबाय, माने नोंथांनि एप्लिकेसना इनकमप्लिट जाबाय, अब्ला नोंथांनि एप्लिकेसनखौ बिथांमोना रिजेक्ट खालामगोन उइदाउट नोंनो मिन्थिहोआलासे। बिसोर गावसिनि गोसो बायदि नोंनि एप्लिकेसनखौ रिजेक्ट खालामगोन। आरो 10 आव होनाय दं नै नोंथाङा जेन'बा नोंथाङा मेट्रिक पास नङा गारा, फर एग्जाम्पल नोंथाङा क्लास 8 पास नङा गारा, एबा नोंथाङा एसटि नङा गारा, एसटि सार्टिफिकेट होबाय, नोंथांनि बैसोआ जेन'बा 18 बोसोर नङा गारा 18 बोसोर होबाय, बेफोरबायदि 2 नम्बर खालामनानै बे एप्लिकेसन, माने बे साख्रिखौ एप्लाइ खालामोबा नोंथाङा केन्सेल जागोन। नोङो एनि स्टेज अफ सिलेक्सन प्रसेस, जायखिजाया मोनसे स्टेजावनो नोंखौ सिलेक्सन प्रसेसआव नोंथांखौ रिजेक्ट खालामहैगोन, माने केन्सेल खालामगोन। नों फल्स इनफरमेसन होयोबा, नोंथांनि जेन'बा पास जानाय एसटि बेफोरबायदि जायखिजाया नोंथांनि डिटेल्सफोरखौ फेक होयोबा, माने नंखाय होयोबा, रं होयोबा, नोंथांनि एप्लिकेसनखौ रिजेक्ट खालामगोन आरो नोंथाङा बे साख्रिखौ मोननाय नङा। आरो नै बेयाव होनाय दं 11 आव डिपार्टमेन्ट शेल नट बि रेसपन्सिबल फर नन साबमिशन अफ एप्लिकेसन फर प्रब्लेमिं इन द नेटवर्क अर एनि आदार रिजन। जुदि नोंथाङा साबमिट खालामनो हायासै बा एप्लिकेसनखौ, जायखिजाया नोंथाङा नेटवर्कनि जायखिजाया रिजननि थाखाय
नोंथाङा एप्लिकेसनफोरखौ साबमिट खालामनो हायासै बा जेनेबा सार्भार डाउन नोंथांना नेट नाङासै बेफोरबायदिबा डिपार्टमेन्टनि जेबो दाय गैया होननानै बुंदों बेयाव नोंथां डिपार्टमेन्टखौ जेबो नोंथाङा दुसिनो हानाय नङा बे वेबसाइटखौ आरो बेयाव नोंथांमोना नै बेयाव डाइरेक्टलि नै सेलेक्सन प्रसेसखौ नायनोसै सेलेक्सन प्रसेस डाइरेक्ट जों बेयाव बेफोरखौ नांलायलायला सेलेक्सन प्रसेस नुदों नै नोंथांमोना ए नाम्बाराव होनाय दं नै candidates will have to appear in a written test for selection and details will be uploaded in the website and published in the newspaper बेयाव बेखौ सोर सोर मोनगोन जेनेबा बोरैहाय नोंथांमोना बेखौ बे साख्रिखौ मोननो थाखाय नोंथांमोना रिटेन टेस्ट होनांगोन माने नोंथांमोना फरिखा होनांगोन गासिबो रिटेन टेस्ट होनांगोन बेयाव नै माब्ला रिटेन टेस्टआ जागोन बिनि सोमोन्दै बिथांमोना गावसिनि वेबसाइटआव आरो निउस पेपारावबो होखागोन नोंथांमोना बे वेबसाइट गावसिनि अफिसियेल वेबसाइट आरो निउस पेपाराव होखागोन जेब्ला बिनि रिटेन टेस्ट जागोन एडमिट कार्ड होगोन आं भिडिअ खालामखागोन नोंथांमोना जाहाथे उनाव मोनथिनायनि चेनेलखौल' साबसक्राइब खालामनानै ला आरो बेयाव बियाव होदों नै no TA/DA shall be paid by department for attending written test and documents verification बेयाव बे नाम्बाराव होनदों नोंथांमोना जुदि बे रिटेन टेस्टखौ होनो थाङोबा आरो डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामनो थाङोबा नोंथाङा दि बेयाव थांनाय गारि भारा आरो थांनायफोरनि फैसाखौ बे डिपार्टमेन्टआ होनाय नङा माने बै डाइरेक्टर अफ टेक्निकेल इडुकेसन डिपार्टमेन्टआ नोंथांनो फैसाखौ होनाय नङा नोंथाङा नोंथांनि गारि भारा होनानैनो नोंथाङा नोंथांनि रिटेन टेस्ट आरो डकुमेन्टस भेरिफिकेसनखौ खालामनो थानांगोन बेखिनियानोसै नोंथांमोना जुदि माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्टआव थांनानै सोंहरबानो जाबाय आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै साबसक्राइब खालामना लां बिदिनो आं गोबां साख्रिफोरनि रादाब होबाय थायो आरो लोगोसे स्कलारशिपफोरनि रादाब आरो जायखिजाया गोदान स्किमफोरनि रादाब होबाय थायो नोंथांमोना चेनेलाव साबसक्राइब खालामनानै ला जाहाथे आं बिदि भिडिअ हगारोबा नोंथांमोना भिडिअखौ नुनानै बिदिनो साख्रि आरो स्कलारशिप एबा गोदान स्किमफोरनि एप्लाइ खालामनो हायो बेखौनो आसा खालामनानै आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामगोन होननानै आसा खालामबाय थेंक इउ